जोबोर गोजोननाय मोनदों दिनै आंनि खस्थ'नि फिथाइखौ आं मोननो हाबाय सान हर फरायनायनि फिथाइखौ मोनबाय बेनिखायनो जोबोर गोजोननाय मोनदों आं यां जेनेरेसनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे खस्थ' खालामनांगोन गोरा होननानै साननानै थाबा जानाय नङा खस्थ' खालामनांगोन सान हर फरायनांगोन खालि जानाय उन्दुनायाबो खम जाबावो जानायावबो नोङो फरायनो गोनां जाबावो बेबायदि जायो आरो बिदिखायनो जोबोर खस्थ' खालामनांगौ जायो APSC होनोबा आर्ट्सनि साबजेक्टखौनो फरायनांगौ जायो ओमफ्राय ओरैनो प्रिलिम्सआव मेथ्सबो थायो एसे बे खालि क्वालिफाइं पेपार बाखि माने हिस्ट्रि जिअग्राफि पलिटि बेफोरखौनो फरायनांगौ थ' आर्ट्स फरायनायफोरनि थाखाय जोबोर मोजां आरो इजि जाहैयो थ' दानिफ्रायनो जायफोरा HS फरायगासिनो बा डिग्रि फरायगासिनो बेसिक्सखौ क्लियार खालामलांबा मोजां आरो बिसोरनि थाखाय माने इजि जाहैगोन आरो जोबोर मोनसे पार्सेन्टेज थायो I think 55 बेबायदि थागोन नामा आं बांद्राय बेखौ नायसननाय जायासै मिनिमाम मोनसे पार्सेन्ट थायो आरो बेबायदि दा बेखौथ' आं मिथिला बेसेबां खम बयगाव मोनखो खिन्थु गोजोननायथ' दं जेनेबा बे आंनि सेकेन्ड टाइममोन फार्स्ट टाइमावथ' आं इन्टारभिउसिम थांदोंमोन खिन्थु जानो हायासै मोननो हायासै देग्लाय मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो दा औ रायजोफोरनि अननायखौ मोनबाय थाबानो जाबाय गोसोखाङोथ' बाबाखौ गोसोखाङो एसे जेनेबा थानायमोनबा जोबोर खुसि मोनगौमोन बियो बिदि साननाय दं आरो ओरैनो बाबाया मा जाखो बाबाया 2021नि मेआवहाय रुंसारि जालांदों बिथांनाव बायदिसिना डिजिज दंमोन आरो बिनि सायाव कभिडबो जादोंमोन नालाय बेयावहायनो रुंसारि जालांबाय बिथाङा खस्थ' खालामदों जोबोर आंजों बेहाय थांलाय बेखौ मावनानै होलाय खालामदों फार्स्ट टाइमाव एसे आंनि सायाव डाउट दंमोन खोमा बेहा खिन्थु आं इन्टारभिउसिम सहैनायाव बिसास फैबाय आरो थ' बे बाराव बे आंनि सेकेन्ड एटेम्पआव बिराद आंखौ माने मदद खालामदों सापर्ट खालामदों आरो